मा जाखो सोमदोन? मानो सिरि? वाह, बेसे गोजोनथाव। नोंनि हाबायाव आं दै रानगोन, ओंखाम खुरना होगोन आरो नों हिन्जाव गोदान महर लानानै आंनिथिं मिनिस्लु नायहरगोन। आरो माबाफोर दंबा बुंबाव। रायजोफोरनिफ्राय बिदाय लानांगोन आरो डाक्टार बाबुनि गारियाव नोंसोर स्रें जिरायनानै आंखौ बाय बाय होलांगोन। आरो नों आंनि गोरबो बिखाखौ खामग्लि होलांगोन। नों आंखौ मानो बिदि बुंदों सोमदोन? थादो बिउटि, आं थांनोसै। सोमदोन!